Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ बरायहरबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' आं दिनै जानायाव लादों बोरमा बेदरजों आलुजों संनाय ओमफ्रायो लेबु थाइबें बानलु ओमफ्राय नै ओरै पापर दङ पापर ओमफ्राय नै बिदै बियो बोरमा बेदरनि थ'दो बिदिब्ला जानायखौ स्टार्ट खालामसै अननानै नायलांबाय थादो जोबजासिम दिनैबो आंनि भिडिअखौ थ' आं जानोसै बिराद गुरै आराम गोथाव जाथारदों बोरमा बेदरा आलु
เอาลงไป थ' लोगोफोर आं जाखांबाय थ' आंनि चेनेलाव जायफ्रा साबस्क्राइब खालामनानै लाइक हरनानै साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि चेनेलखौ थ' दिनै भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय